Our demand, legal demand. Legal demand. Consequences long live. Consequences long live. Jai Purahini. Jai Purahini. Jai Purahini. गिबियावनो आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं दिनै मन्थ्रि जानानै गिबियावनो खुलुमनानै लायो बिथांमोनखौ आङो खुलुमबाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बर' माहारिनि फरायसाफोरनि जानानै गासैबो गेजेराव गोबाव सम बोसोरनि आगोलनिफ्रायनो दिनै जों नांबोबाय थादों बर' आन्दलना 1967 निफ्रायनो दिनै जागायजेनबोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 1987 मायथाइयाव दिनै गिदिर मोनसे थुलुंगानाय मोनदों दिनै गिदिर मोनसे बिग्रायखांनो हादों आरो बिथांमोननि उनावनो जोंनि बर' हारिनो आलादा रायजो जायखौ डिमान्ड खालामदोंमोन बेखौ होआलासिनो बिथांमोना भारत सरकारा मोनसे फिसा काउन्सिल बिथांमोना जोंनो होदों 1993 आवहाय BSc मोनदों जाय BScआ बर' हारिनि लानानै कालचार लानानै 2003 आव बिथांमोना मोनसे 6 शेड्यूल काउन्सिलखौ भारत सरकारनिफ्राय मोननो हादों नाथाय बिथांमोना 2003 आवहाय जाय BTC बर'फोरनि जि आलादा रायजो सोरजिनाय बिनि थाखायनो फिन खेबसे जोंनि गोरों गोरा बर' लाइमोनफ्रा आलादा रायजो सोरजिनो थाखाय सोरजिनायनि थांखिखौ जाफुंसार होनो थाखायसो दिनै सुवाजिनो जादों जेब्लासिम आलादा रायजोआ जोंनि जाफुंसार जाया अब्लासिम बर'आ आलादा रायजोनि दावहाखौ जों नांबाय थागोन जेब्लासिम बड'लेण्ड आलादा रायजोआ गोथां महर मोना अब्लासिम बर'आ आलादा रायजो स्ट्रागलखौ जों लांबाय थागोन जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोंनिफ्राय बायनानै फंबाय बिनानावमोननि इयुननि थाखाय आंनि गथ' नोंथांमोननि गथ'नि इयुननि थाखाय जों दिनै सोमावसारफिनदों बर' हारिया मालाबाबो उनफिननानै थायाखै बर' हारिया दिनै राजा दंमोन रानि दंमोन रायजो दंमोन दंनि हायावनो जोङो दिनै आलासि जानानै जोङो दिनै संसार जानांदों दिनै भारतआ उदांस्रि मोननानै 75 बोसोर दिनै 75 years जाफैबाय नाथाय खुनु दिन बर'फोरनो रायजो होआलासिनो जोंनि सा सानजा भारतनि states-फोरखौ 1996 the Bodo youths under the banner of Bodo Liberation Tiger Force they took up the armed struggle they fought against Indian government, Assam government and the government of India by taking the tri-party talk they has given Bodoland Territorial Council in 2003 they have given the 6th schedule they have given the autonomy but that council again failed to fulfill the long-standing powers of the people that is called separate state Bodoland. Again, the Bodo people took up the revolution, the movement, and in 2020, under the banner of All Bodo Students Union, National Democratic Front of Bodoland, the government of India has given Bodoland territorial regions. But that Bodoland territorial regions also failed to fulfill the long-standing demand of the Bodo people. They failed to fulfill the political aspiration of the Bodo people. With the other agreements, failed to fulfill the autonomy that the Bodo peoples are demanding since 1967. And today, on 8 August 2022, Bodo National Students Unions in the Maiden Dorna here
we are starting our new journey of demanding separate state Bodoland. Bodo National Students Union will continue to fight for the safety and security of the Bodo people. Bodo National Students Union will safeguard, will work for the all-round development of the Bodo people. Bodo National Students Union will fight to fulfill the long-standing demands of the Bodo people. That is why we are here today. We are demanding separate state Bodoland. This is the fourth phase of Bodo movement. And I am very much thankful to the leaders, to the members of Bodo National Students Unions who are taking pain to struggle and to give security and to satisfy the long-standing needs of the Bodo people from Bodoland. बिथांमोनजों जयैनो दिनै बिथांमोना 2020 बिटिआर सुक्ति खालामबाय नाथाय बिटिआर सुक्ति खालामनानै जि जोङो मोनसे आसा आरो भरसा खालामदोंमोन आलादा रायजो सोरजिनाया जाफुंसारसिगोन होननानै जों रंजाखांदोंमोन जों मोसादोंमोन जों बमा गावदोंमोन नाथाय बेबो दिनै मोगथां महर मोनासै जितु दिनै बिएससिनिफ्राय जि बिटिसिआ दिनै आपग्रेड जादोंमोन बिटिआरआ बिटिसिनि आपग्रेड जागोन होननानै जों रंजाखांदोंमोन नाथाय जों दिनै मिथिनो मोनबाय बिटिसिआ नाथाय दिनै डिग्रेडेसनसो जानानै फैदों जोंनि पावार एन्ड फांसन जि 6 सेड्युलनि मर्यादा मोनखादोंमोन बेखौबो दिनै बिथांमोना आसाम सरकारा फिन खेबसे लानानै थांफिनबाय बिथांमोना जि हाहुनि अथ'रिटि होदोंमोन बेखौबो बिथांमोना दिनै लानानै थांफिनबाय बिथांमोना दिनै जोंनि 16टा डिपार्टमेन्टखौ लांसे बिथांमोना दिनै डिसिनो मोनसे पावार होबाय जाय डिसिआ दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि डाइरेक्ट कन्ट्रल लानानै खामानि मावो बिथांमोना डाइरेक्ट दिनै डिसिनो मोनसे पावार होबाय जाय पावारा जाहैबाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायनानै एक्सन प्लान बानायनानै बिथांमोना स्टेटनिफ्राय डाइरेक्ट प्रजेक्ट लाबोनाय बिथांमोननो पावार होबाय मनिटरिं पावार होबाय नाथाय जों साननांगोन जे जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना आयेनखौ बेसेबांसिम बुजिदों आयेनखौ बेसेबांसिम गोथौवै बिथांमोना हाबनानै नायदों बिथांमोना बुंदों दे जोङो दिनै कारापसननि थाखाय जोङो बिटिसिखौ जोङो दिनै डिसिनि आखायाव हगारबाय दे जोङो कारापसननि थाखाय जोङो दिनै मनिटरिं पावारखौ जोंनो समान मोनथाय लानानै समान अधिकार लानानै जों आवगायलांगोन जोंनि गथ' गथाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जों आलो गोजोन संसार जानो जों मोनसुआ जों दिनै लामा होलांगोन मावनो बेरेसखौ गाखोनो थाखाय बै थांखिसिम सौहैनो थाखाय गोबां जोंनि बर'फ्रा गोबां आफाद आवगायलांनो थांबाय नाथाय जे थांखिखौ दिनै जोंनि बै आफादफ्रा आलादा मुं लानानै जे थांखि लादोंमोन दिनै बिथांमोना दिनै जाफुंसार जायासै सोरबा बायदिया सारेन्डार जाबाय सोरबा बायदिया जिरायथ'बाय सोरबा बायदिया दिनै जेननानै थाबाय नाथाय बै थांखिखौ बै एखे थांखिखौनो जोंनि बनसुआ जोंनि आलादा रायजो मोननायनि बै मावने बारेसखौ गाखोहैनायनि जे थांखि बेखौ जों लाफिनदों जोंनि थांखिया गोदान बयबो मोजाङै खोनासं जोंखौ पुलिसफ्रा लांनो नागिरदों हा डिटेन खालामनो नागिरदों दा जिरायनानै था पुलिसफोरखौ जेबो आखाइ होनाङा बिसोरखौ जेबो माबा नाङा गावसोर थिखोना लांगोन जों जिरायनानै थागोन गावसोर लांनांगौबा लांगोन बासाव लांगोन जोंखौ हा जिरायनानैल' था आरो सोरबाफोर हिनजावफ्रा जुदि सोरबाफोर गिदोंबा एसे साइड जानानै था हा आरो जुदि जोंखौ थिखोयोबा जिरायनानैल' था बिसोरखौ आखाइ होनाङा जों नन भायलेन्टलि
जोङो बे प्रटेस्ट खालामदों जों बेयावनो थागोन हा बेयावनो जिरायगोन जोङो आरो जोंना प्रेसिडेन्ट मोनहा मेम'रेन्डाम साइन खालामबाय जों मेम'रेन्डामखौबो हैगोन जों रावबो गिनो नाङा दे रावबो गिनो नाङा हारिनि थाखाय रावबो गिनो नाङा जिरायनानै थां जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि we want Bodoland we want Bodoland जों जिरायनानै थागोन जोंखौ हमफैयो सिखाया मा खालामा थांगोन लांगोन जोङो थांगोन जोंखौ खिन्थु जों दसे जिरायनानै थागोन जोङो जिरायनानै थागोन जों थाङा जय बर' हारिनि जय दा दसे थाथ' जोंना सासे जोंनि